उदालगुरि गलमा सकनि साखाथियाव थानाय राजीव भबनआव कंग्रेस दोलोनि सावराय जथुम्मा दोलोआ गनायथि होयोब्ला आं बिजाथि महरै गसंगोन आंनि थाक्कारा भैरबकुन्दआव रिहन दैमारिजोंसो जागोन 3,000निख्रुइबो गोबां भटआव कंग्रेसआ दोलोनिफ्राय देरहासार जागोन बीटीसी बिसायख'थिया साखाथियाव सौफैनाय लोगो लोगोनो राजखान्थियारि हान्जाफोरनि गोहो दिन्थिनाय हाबाफारिया सानफा एफा बीटीसीआव बांनायनिफ्राय बांबोगासिनो थानायखौ दिनैनि सानाव नुनो मोन्दों उदालगुरि शहरनि गलमा सकनि साहा फारसे थानाय राजीव भवनआव कंग्रेस दोलोनि मावथि आरो दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे सावराय जथुम हाबाफारि लानाय जायो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै उदालगुरि जिल्ला कंग्रेस कमिटिनि गाहाय नेतानि रबिराम बरुवा खौरांगिरिफोरनि सोंथियाव बेबायदि रावखौ गोख्रों बाबै बुंफुरना होयो बीटीसीआव इलेक्शन गेलेनो होननानै जोङोहाय दिनैनि मिटिंखौ हांगथानिक भाबै जोङो गोख्रों खालामनो थाखाय दिनैनि मिटिंखौ लानाय जादों मानो होनना बुङोबा जोङोहाय एबारनि जितु बीटीसी काउन्सिल इलेक्शनाव जों कंग्रेसआ जों रावजोंबो एलायन्स थाया होननानै एलायन्स जाया होननानै जों व्यक्तिगत कंग्रेसआ जोङोहाय माने थांखि लादों थांखिजों लोगोसे जोङोहाय माने उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 10टा समष्टियावबो जोङो केन्डिडेट होननानै ओंखारदों मानो होनना बुङोबा जोंहाय जितु हाइकमान्डनिफ्राय जितु अर्डारखौ मोन्दों खारन जों ओंखायनो दायो देरहागोननि थाखाय जोंहाय मोनसे आसा दङ दा ओंखायनो जोङो उदालगुरि 10टा समष्टियाव जों कंग्रेसनिफ्राय रावजोंबो माने एलायन्स गैयालासिनो जोङोहाय इलेक्शन गेलेनो ओंखारदों नैबे उदालगुरि हिसाबै जितु बीपीएफ आरो यूपीपीएलनि जितु बिजाथिफोर दं बिथांमोना दिनै हाइलि बिथांमोना खामानि मावगासिनो दं नोंथांमोना कंग्रेसनि जानानै माबायदि जोंहाबो जोङोहाय सिं जोंनि जितु कंग्रेसनि स्थिति हिसाबै जोङो लाखिगासिनो दङ आरो जोंबो माने जोंनि जेसेबांखिनि जिल्ला पर्यायनिफ्राय बा ब्लक लेभेलनिफ्राय जोङोहाय मण्डल लेभेलनिफ्राय जोङोहाय जोंनि कंग्रेस कर्मियाबो भितर हाबगासिनो दङ आरो जोंबो माने देरहागोनखौ मिजिं लादों आरो मानो होनना बुङोबा दिनैनि दिनाव जोङोहाय माने जिखिनि जोंनि कंग्रेसनि कर्मिफोरा खामानि मावगासिनो दं आरो मोजांखौनो नुबोदों आरो जों देरहागोन होननानै फोथायनाय दङ मानो होनबा बयबो माने ओरैबायदि जाना फैदों माने खुगाखौ किसुमाना बेखेवनो हायाखै जे आं कंग्रेसआव भट होगोन बेखौ बेखेवनो हायाखै बा आं कंग्रेसनि जानानै जे खामानिखौ मावगासिनो बेखौ माने जोङोहाय नुजाथि होआखै बा नुजायाखै किसुमाना खिन्थु जोङो भटखौ मोननाया गोबाङैनो जों भट मोनगोन आसा दङ थाक्काराथ' जोङोहाय एथिया दायो मानो होनना बुङोबा जोङो मा होनना बुङो ओरैहाय उदालगुरि समष्टि होनना माने भैरबकुन्द समष्टि होनना बुङोबा जोङोहाय ओरै बिथां जोंहा माबानिफ्राय बीपीएफनिफ्राय रेहन सारखौबो गेलेगोन होननाय खोनादों खिन्थु जोङोहाय बिथांजों थाक्कार जानो हागौ माने जोंहा माने एसे माने जों फिल्डआव भिजिट खालामना मोननाय मथे जों बिथांजों थाक्कार जागोन बायदि मोन्दों आरो लोगोसे धनसि समष्टियाव ओरैनोथ' प्रेस मुसाहारिया जितु MCLA हिसाबै दिनैसिम दङ खारन अब्लाबो जोङोहाय धनसि समष्टियाव माने देरहागोन होननानै खाथां माने फोथायनाय दं नोंथाङाबो जुदि हानजाया गनायथि होयोब्ला बिसायख'थि गेलेनो थाखाय दिनैनि सानाव थियारि नामा आंबो थारमाने थियारियानो दङ गैया नङा आंबो माने गेलेगोन होननानै दिनैनि जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट जितु DCC जितु आफादगिरियाबो बिथाङाबो आंखौनो नाजाबाय थादों जे नोंथाङाबो गेलेनांगौ होननानै आंखौ प्रेसार होगासिनो दङ खिन्थु आं एसे सानबावगोन होननानै आं दङ खिन्थु आंनि अनगायैबो खिन्थु केन्डिडेट दङ जोंहा जुदि नोंथाङा गेलेथारोब्ला बेसेबां भट पेपाराव जय जागोन नोंथांनि आंनिफ्राय जितु आंनि साननाय फोथायनाय जितु जय जागोनाथ' धरिलक बारा नङा गावखौनो गोग्गाना लाब गैया जों 3-4 हाजार भटआव जों माने जय जानो हागौ आरो कम्पिउटार कोर्स लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफि फोरोंथायनि थाखाय बेसेन होनाङालासे सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो बे मोजां खाबुखौ लानानै फैदों क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ क'क्राझार शहरनि जेडी रड खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ एभिएशन आरो हस्पिटेलिटी सोलोंथायनि अनगायैबो बे खेबाव सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों कम्पिउटार आरो स्टेनोग्राफि विथ टाइपिंग कोर्सनि मोनसे मोजां खाबु कम्पिउटार आरो स्टेनोग्राफि कोर्स सोलोंनो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव 30 सोलोंसाफोरनि थाखाय बेसेन होनाङालासे मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो आरो फैगौ 31 मार्चसिम सोलिबाय थागोन रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो गासै मोजां खाबु थानाय बे फसंथानाव 1 बोसोरनि थाखाय PGDCA कोर्स 6 दाननि थाखाय DCA कोर्स आरो 3 दाननि थाखाय CCA कोर्सनि सोलोंथाय लानो हागोन
जायनि गेजेराव कम्पिउटार सफ्टवेयर, ग्राफिक डिजाइनिं, वेब डिजाइनिं बायदि बायदि आयदानि सोलोंथाइ लानायजों लोगोसे स्टेनोग्राफि सोलोंनो गोसो जानाय सोलोंसाफोरा बे फसंथानाव स्टेनोग्राफि विथ टाइपिंनि सोलोंथाइ लानो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? जायफोर सोलोंसाफोरा कम्पिउटार कर्स आरो स्टेनोग्राफि सोलोंनो गोसो नोंथांमोनहा बेसेन होनाङालासे थाबैनो क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। मुं थिसननो थाखाय थोंजोङै क'क्राझारनि कोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव फैनो हागोन आरो बांसिनै मिन्थिनो थाखाय 9394796813 नङाब्ला 8099554765 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनानै खौरां लाहरनो हागोन।